नोंनि महर मुस्रिखौ साबसिन खालाम। Be the best version of your life. मेगन थासेयावबो आङो खाना जादोंमोन, सोरां थासेयावबो आं खोमसि नुदोंमोन। आथिं आखाइ थासेयावबो आङो बेंगुरा जादोंमोन, लामा थासेयावबो आङो आन्दायदोंमोन, खुगा थासेयावबो आङो बबा जादोंमोन। इंराजि 1989 मायथाइ अरुणाचल प्रदेशआव 2 दाननि थाखाय आङो लेबार मावहैदोंमोन। ट्राकआव बाला दिखांनाय, लामा जावनाय, न' बानायनाय, दंफां बाननाय। मेघालयआव दाननैनि थाखाय आङो लेबार जाहैदोंमोन। खैला जावनायनि हटेलाव काप प्लेट सुग्रा सासे हटेल बय। आंखौनो आं सिनायनो बावबायमोन, आंनि महरखौ आङो बावबायमोन। जेरैथिंबो खोमसि साग्लोबदोंमोन आंनि जिउनि दावबायनाय। जिउआ बेसेन गोसा, जिउआ समायना, जिउआ सान्थौ, समा जोबोरै बेसेन गोसा। थांनानै थानाय समाव थांनानै थानांगौ, जारिमिन सुजुनांगौ, देरहासारनि फिरफिला बिरहोनांगौ। बेफोर मोन्थोरजों आंनि गोसोखौ आङो बोलोगोरा खालामनो नाजादोंमोन। आंनि महरखौ आङो सिनायनो नाजादोंमोन। BA थाखोआव आङो बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै पास जानो हादोंमोन। बिश्वनाथ कलेजाव मास्टार डिग्री गुवाहाटी इउनिभार्सिटियाव जेनेरेल खथायाव आङो 7 नाम्बाराव 7 पजिशनाव एडमिशन लानो हादोंमोन। Let people say whatever they like, stick to your conviction, rest assured, the world will be at your feet. Be the best version of your life. Live the life to the fullest. बेफोर रावफोरा आंनि मेगनखौ गुनु खालामदोंमोन। बेफोर थुलुंगाथाव रावफोरा आंनि गोसोखौ बोलोगोरा खालामदोंमोन। आंनि महरखौ आङो सिनायनो लादोंमोन। आंनि महर मुस्रिखौ आङो साबसिन खालामनो नाजादोंमोन। दिनै आङो 14 गां बिजाब लिरबाय। 2020 मायथाइनि साहित्य एकादेमि गथ' थुनलाइयाव बान्थाखौ आङो मोननो हाबाय। आं दिनै आंखौ सिनायबाय, आंनि जायगायाव आङो गसंबाय। दिनैनि फरायसाफोरखौ गोबां जायगाफोराव थांनानै आङो थुलुंगा होबोदों। मेल मिटिंफोराव फरायसाफोरनो बोसोन होबोदों, थुलुंगाथाव बोसोन होबोदों। मेल मिटिंफोराव फरायसाफोरनो मटिभेसन होबोदों, थुलुंगा होबोदों, जाहाथे फरायसाफ्रा गावनि मेगनखौ गुनु खालामनो हायो, जाहाथे फरायसाफ्रा गावनि आथिं आखाइखौ बोलोगोरा खालामनो हायो, जाहाथे फरायसाफ्रा गावनि महर मुस्रिखौ सिनायनो हायो, जाहाथे फरायसाफ्रा जारिमिन सुजुनो हायो, जाहाथे फरायसाफ्रा देरहासारनि फिरफिला बिरहोनो हायो। फरायसाफोर, नोंसोरनि मेगननि नोजोरखौ गुनु खालाम, नोंसोरनि गोसोखौ गुवार खालाम, नोंसोरनि आथिं आखाइ, गोसो मोदोम बोलोगोरा खालाम। नोंसोर गोहोगोरा जा। नोंसोरो दावहायाव देरहागोन, सुथुरखौ नोंसोरो फेजेननो हागोन, नोंसोरो जारिमिन सुजुनो हागोन, नोंसोरो देरहासारनि फिरफिला बिरहोनो हागोन। जाय जायगायाव नोंसोर गसंनानै दङ, बे जायगाया नोंसोरनि पार्मानेन्ट नङा। जेब्लासिम नोंसोरो थांनानै थागोन, अब्लासिम नोंसोरो रंजा खुसियै थांनानै थानांगोन। नोंनि महर मुस्रिखौ साबसिन खालाम। Be the best version of your life.